Hasilफोर आलदा दे बे भेक्सिन लादों ना मानसिया दाख्लै लोगोफोर दासान्दि ससियेल मिडियायाव नुगासिनो कर'ना भेक्सिन लानानै मोदोमानो सम्बुकफोर बायदि बोगथाबबायनो नोंसोर बेफोरनि सायाव मा सानो बेबायदिनो महाराष्ट्रनि नासिक मुंनि जायगायाव बेफोरबायदि जाथायखौ नुनो मोन्दों बेफोरबायदिखौ बे मानसिया गावनाव खालामजेननानै नायदों आरो मानि थाखाय खालामजेनामोन बेखौ मिन्थिया नाथाय बिथाङा गावनाव खालामखांनायनि उनाव न'खरनि माखासे सोद्रोमानावबो ट्राइ खालामनानै नायदों आरो बैसिनावबो बेफोरबायदि जाथाया जादों आरो गोबां जायगानिफ्राय बेफोरबायदि जाथायनि भिडिअफोरखौ जों नुनो मोनगासिनो नाथाय बियो बेसेबां थार आरो बेसेबां सैथो डक्टर बा माखासे एक्सपार्टफोरनि बायदिब्ला बेफोरबायदि जाथाया एथ'ग्राब गोमोथावना नङा आरो भेक्सिन लानानै बेफोरबायदि जाथाया जादों होननाय खोथाया नङा होननानै बुंदों मानोना बेफोरबायदि जाथाया जोंनि मोदोमाव थानाय माखासे गोलोमदै बा गिसिफोरनि थाखायबो जायो होननानै बुंदों आरो बेयाव एथ'ग्राब साननांगौनि गोनांथिबो गैया होननानै बुंदों बेफोर जाथाय जाजाग्रा मानसिया बुंदों दि भेक्सिन लाखांनायनि उनाव 2 घन्टासोल' बेफोरबायदि जाथायालाय जादोंनो नाथाय बिनि बिदि खोथा बुंनाया नंमारगौना नंमारा जोंबो ट्राइ खालामनानै नायनोसै देलाय होफिनलाय नै आसोलफोर आलदा दे बे भेक्सिन लादों ना मानसिया दा मोदोमा बिसास नहीं किया था बिसास नै खियाथानो फाग्ला जागोन नै सिथाबजोब्बाय फाग्लासो भेक्सिन लानानै फाग्ला होनोलै निउसफ्राबो गोलोमदैजों सिथाबनायखौनो फाग्ला होनो लोगोफोर जोंबो ट्राइ खालामनानै नायदोंमोन माथो मिनिनोसो ओंखारो एक्चुअली बेहाय भेक्सिन लानाय लायैनि जेबो खोथा गैया भेक्सिन लाखांनानैसो ट्राइ खालामबाय भेक्सिन लायैनि सिगां ट्राइ खालामाखै मानो एक्चुअली बिथाङा वर्ल्ड रेकर्ड जानो गोसो दंमोन खोमा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो दा बेफोरबायदि जाथाया बेसेबां थार आरो बेसेबां सैथो लोगोफोर भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे बेफोरबायदि खौरां बा जाथायफ्रा जोंखौ आन्दायहोआ जों बे कर'नानि समाव गावगाबागाव सेफटि थानायानो बयनिबो थाखाय मोजां लोगोफोर बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोनहा नुग्रोयो गोजोन्थों।